पंकज लाहारीनि दाहाल आबुं बर' सावथुनखौ आसाम आरो बिटिआर हालामनि माखासे सावथुन हलाव दिन्थिनाया से सप्ता बारलांनायनि उनाव फिन माखासे सावथुन हलफोराव से सप्तानि थाखाय दिन्थिनो थिरांथा लाबाय। थारैनो बियो रायजो राजाफोरनि अनसायनायनि मोनसे नेरसोन आरो सावथुन दिहुनगिरिफोरनि गोसोखौ फिन सावथुन दिहुननायनि गिदिर थुलुंगा आरो गोहो जाहोनाय। लेहेर फिल्म प्रडाक्शननि बेनाराव दिहुननाय पंकज लाहारीनि दाहाल आबुं बर' सावथुनखौ बोहैथि बोसोरनि 12 सेप्तेम्बर खालारखालि तामुलपुर जिल्लानि सदर तामुलपुर घग्रा सकनि लेहराम बर' फोथाराव मेहेरगोनां हारिमुआरि हाबाफारिनि गेजेरजों रिलिज होदोंमोन। रिलिज होनायनि उनाव दाब दाब ओनसोलाव दासिम दिन्थिफुंजानाय दाहाल आबुं बर' सावथुना रोजा रोजा रायजो राजाफोरनि अनसायनाय मोननो हाबोदों। बेबादिनो बोहैथि दाननि थांनाय 11 अक्ट'बर शुक्रबारनिफ्राय आसाम आरो बिटिआर हालामनि दाब दाब सावथुन हलाव दाहाल सावथुनखौ रिलिज होनाय जायो। मख'नो गोनां बाथ्रादि सावथुन हलाव रिलिज होनाया दिनै से सप्ता बारलांनाय उनावबो गोबां रायजो राजाफोरनि अनसायनाय मोननो हानायखौ नोजोर बोनानै माखासे सावथुन हलफोराव फिन से सप्तानि थाखाय दिन्थिनो थि खालामनाय जादों। दिनैनिफ्राय दाहाल सावथुनखौ दिन्थिनो गोनां सावथुन हलफोरनि मुं आरो समफारिया बिटिआरनि सदर सहर क'क्राझारनि गल्ड सिनेमा हलाव 11 रिंगा आरो 5 रिंगा 10 मिनिट, रङियानि डिलाइट हलाव 1 रिंगा 45 मिनिट, टंलानि साया सिनेमा हलाव 1 रिंगा 40 मिनिट, बङाइगाव सापागुरिनि इउनिभार्सेल हलाव 2 रिंगा आरो 4 रिंगा 30 मिनिट, बङाइगाव टाउननि जलि मेक्सआव 3 रिंगा 15 मिनिट, मंगलदैनि गल्ड सिनेमायाव 2 रिंगा, बिश्वनाथ सारियालिनि पाभय हलाव 2 रिंगा, नर्थ लखिमपुरनि बिश्व हलाव 2 रिंगायाव दिन्थिफुंगोन होनना दाहाल सावथुननि मेनेजमेन्टनि फारसेनिफ्राय मिथिहोदों। बेजों लोगोसे फैगौ 24 अक्ट'बर खालारनिफ्राय गवालपारा जिल्लानि दुधनैनि सावथुन हलावबो दिन्थिनाय जागोन होननानै फोरमायबावो।
zero.